YouTube channel आरो दिनै आं माने आवगायनि पुरना स्कुलाव थांनो नागिरदों आरोना आं जायनिफ्राय मेट्रिक पास खालामदोंमोन बे स्कुलाव माने सारनि न' थांगोन आरोना स' एसे काम दं ओमफ्राय नोंथांमोना नायबाय था आं हारसिंसो आरोना बाइक सालायदों माने हमनाय सुबिदा गैया स' मोनहैबा देखायनोसै मा जायो र' हायो हाया ससे ससे देखायलांगोन आखाइ फारसेथिंबाबो स' नोंथांमोना नायबाय था आं दायो माने गारि सालायनोसै आरो गाइस नोंथांमोना नाय लामाखौ आरो साइड साइड नाय गोथां गोथां आरोना माने गाइस एके पुरा ग्रीन लैंड आरोना गाइस ये आरो दा बावै माने खेथि खालामनाय जासिगोन मास मोनसेसोनि उनाव माइखौनो गायनाय जासिगोन आरोना गाइस एके गोथां जाजोबथारदों आरोना आरो गाइस नाय हालेवबाय खोथिया फारसिगोन आरोना गाइस आरो बिजा साइडआव नाय साइडआवबो पुरा हालेवजोब्बाय आरो बिजाबो हालेवजोब्बाय आरोना माने दा कार्बि आंलं हाबबाय आरोना आं मानोबा देखायनो हायाखै दहाय लामाया गाज्रिमोन ओंखायनो मबाइल हमनाया एसे खस्थ' जादों आरोना स' बे दा आं कार्बि आंलं हाबबाय मेक्सिमाम 1 किल'मिटारसो जाबाय आरोना फैनानै कार्बि आंलं हाबफैबाय आरोना बर्डारनिफ्राय स' गाइस नै दा बेजा माने हालेवजोब्बाय आरोना स' बेजा खेथि खालामनो जासिगोन गाबोन समफोरबा माने खोथिया फारसिगोन आरो खोथिया फारिगोन माने फारिबायनो आरोना सोरबा सोरबा दा आरो हालेवसिगोन फोथारफोरखौ आरो सोरबा फारियाफोरखौ खोथिया फारियाफोरा माने खोथिया फोसिगोन आरो नैबेनो कार्बि आंलं होनबाथाय आरो एसे नोंथांमोनाबो मिथिखायो माने दंफां लाइफांनि बाहादुरि बिराद दंफां लाइफां दंखायो आरो जा ग्रीनलैंड बिदि सिस्टेमनि आरोना ओमफ्राय बेजा माने गाइस माने जायखौनोखि एनडि दं एनडिनि दै फैयो बेनिखायनो आगुथियायै खेथिया जायो जोंनिथिं नाथाय अखानि भरसा अखाया जुदि गैयाबा जों खेथि मावनो हाया थ' बेजाथाय माने सब जाजोब्बाय आरो माने गोथां गोजा आरोना गाइस बिराद मोजांखा आरो जा सब हालेवजोबखाबाय बेजानिफ्राय मानसिफ्रा माने फार्स्ट खेथि खालामो आरोना ओमफ्राय नैबेफोर नायनो हागोन पुरा गोथां जाजोब्बाय आरो बै गामियानो जाबाय 1 नं बेलगुरि आरो बै मोनसेया जाबाय 2 नं बेलगुरि आरो बै जाबाय गपालगुवाला जा आरो मागुरमारि दं आरो बै जा मागुरि आरो जा बरबारि कासुमारि आरो जा दं आरो बै मोनसेया जाबाय मामा बेंनाहाटी थ' गाइस बे थाबा जोबोद मोजां नांदों जायगाफोरखौ मानो होनबा ग्रीनलैंड आरो जा सान नुखायो आरो जायगाफ्रा बोरै नोंथांमोना नायना लादो आरो बे लामाया गाज्रि आरोना एसे थेवबो सोलियो आरो गाइस बै फोथारनि गेजेराव नै बरटुकला ना मा होनो गोजौआ आरो बिदिनो नायदो नोंथांमोना भिउफोरखौ बोरै कमेन्टआव जनायहर आरो जायफोरा आंनि चेनेलाव दाहालागै फार्स्ट माने फैनानै साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना प्लिज थाबैनो साबस्क्राइब खालामब्ला जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ होनो खाबु मोनो आरो जाहाथे मोजां भिडिअ होनो कारणे इन्ट्रेस्ट मोनो आरोना साबस्क्राइब खालामबासो नोंथांमोना आं माने जौगानो हागोन नङाबाथ' नोंथांमोननिसो भरसा नोंथांमोना जुदि आंखौ हेल्प खालामाबा आंथ' मालाबाबो हानाय नङा स' गाइस बेनो जाबाय कार्बि आंलंनि आरो गाइस आं दा थांनोसै एसे मास्टारनि न'खौ मोनाखैनो दाबो आरो एसे थांबासो मोनगोन एसे गोजानानो स' थांनानै नोंथांमोननो दाथ' देखायनो हानाय नङा गाइस गारिया माने आं हारसिंसो सालायगोन ना हमगोन इदि जायो आरोना गाइस जा हेलमेटफोर लागायनोबाबो बिराद डिस्टार्ब नोंथांमोना नायबाय था आं दा मास्टारनि न'खौ थांनानै एसे देखायगोन फैनानै माने भिडिअआ बेखिनियावनो आरो जोबगोन आरोना गाइस नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलखौ दाहालागै साबस्क्राइब खालामाखै प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामोब्ला जाहाथे आं गोदान भिडिअ होनो मोनो बेनो जाबाय सारमोननि न' आरो जा गेट स' देखायनानै नङा सारा एसे गाज्रि मोननो हानाय
आरो गाइस नै बेनो हस्टेलमोन आरो बै जा माने नै मास्टार मोननि न' आरो बै जा सिदा बै सासे मानसि थांबाय थानाय नुनाया बेहायनो माने आं फरायदोंमोन आरोना बे स्कुलावनो। गाइस आं माने दा सारलाहानि न'निफ्राय फैबाय आरो दा लामा ससेयाव दं दहायनि प्लेसावनो दं आरोना एसे आगोलाव आरोना गाइस। ओमफ्राय दा सारलाहानिफ्राय आं मा बुस्थु लायनो थांदोंमोन नोंथांमोननो देखायगोन। जाहैबाय बेनो जाबाय सार्टिफिकेट, बे जाबाय सार्टिफिकेट आरो बे जाबाय मार्कशीट। माने गाइस 9निफ्राय 10 पास जानाय सार्टिफिकेट लायनो थांदोंमोन आरोना। माबामोन आरो गाइस एसे काम नांगौ जादों, नोंथांमोननो दा खोन्थानो हानाय नङागोन, उनाव मिथिगोन। ओमफ्राय बे कामनि थाखायनो माने बे सार्टिफिकेटखौ लायनो गोनां जादों। स' गाइस नायदो खेबसेबाव। नायदो जायगाफोरखौ। आरो गाइस भिडिअआ एसेनोसैमोन आरो नोंथांमोना आं आरो खेबसे बुंबावदों, नोंथांमोना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों एबा नायबाय थायोमोन नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगौ आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै फल' लागायना हो आरो लोगोसे नै बेखौ होदो आरोना। गाइस नोंथांमोननि मदद नांगौ जादों आंनो। थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो। आं दिनै भिडिअखौ बेसेबांआवनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोना नायजोबदो गाइस।